Hello. Hello. Hello, Bikram sir. Oh. Ang David ha, Chrysler District ni Vice President ang BSU ni. Oh. Ang नोंजों मोनसे खोथा रायलायनो हो माने खोनासंजोब आरो दे नो डाउट दुफाङा जयनिं जाबाय नोंसिनि थ्रुयै हा औ आं जास्ट लुगैदोंमोन इउनिभार्सिटि इलेक्सनाव जोंहा मोनसे दुखु मोनलायनाय जादों नालाय जों जेब्ला इलेक्सननि इउनिभार्सिटि इलेक्सनाव जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो खालामदोंमोन स्टुडेन्ट इलेक्सनाव बे टाइमाव दुफाङा UPPL निफ्राय फैसा लायै गारि गुन्दा फिसा जोंनि गारि थारि बुख्रुजोबदों हा जेबो नङा दा बे बिपिएफआव फैबाय हा जों भटार्स नांगौ आं बेखौबो नाङा होनाखै नांगौ जोंनो भटार्स जानांगौ थिक बाट आंनि लुगैनाया मा जयनिं जानायनि सिगां जों क'क्राझार डिस्ट्रिक्टजों खेनसे लोगो हमनानै एपलजाइज बिजानो लुगैदोंमोन आङो आंखौ मानो बुङाखै नों होमबा आं बुंदों बेखौ नों मा लोगो बेखौनि मा सिखोमोननि आग्राम बस आं लिडारफोरखौ बुंखादों मिथिबाय नों क'क्राझार पार्टी अफिसाव दाफै नोंखौ खरमाथा देखाजोबगोन आं लोगो बेगत बिक्रम सिखोमोन मानो मिथिबाय दालालसो नों सासे आं लिडारफोरखौ बुंबाय थादों बे खोथाखौ सोर लिडार होननाय नों दालालसो आं जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट लिडारफोरखौ होनदों नों बिसोर मानो खोन्थायाखै नोंखौबो आं मेसेज गोलाव लिरनांगौ दां मिथिबाय बिक्रम नों सोर बेलाय लोगो बेगत नोंसोरो रायलायलाय आंनो मेसेज गोलाव दोनहराखै बिक्रम नों सोर क'क्राझार दागाखा नोङो क'क्राझार जेनेबा क'क्राझार पार्टी अफिसाव आंनियाव बिदि दाहरलै फंबाय आंनियाव बिदि दाहर मावग्रा बेलाय नोंनो लाबोदों बेखौ मोनसेयाव सेमा जों ग्रासरुट लेभेलखौ मा मिथिगौ नोंलाय जों ग्रासरुट माबा मोजां रायलाय कास्टम दामोजों रायलाय बुरबक कास्टम दामोजों रायलाय दालाल जोब नोंसोर गासिबो दालाल जोब नोंसोर फैनायखौ लुबैया होमबा फैनायखौ लुगैयो एपलजाइस लुगैदों जोंनो नोंसोर मोजाङै रायलायलायबानो जायोना मा आं दिनै गोसो गाज्रिबा 200 जन लांनो हायो आं बिजेपि इउपिपिएल आव मिथिबाय लांनो बिदि नङालै भाइ बिदि नङा बिदि खालामो नामा फंबाय बिदि खालामनाङा बे भइस रेकर्डिंआ भाइरेल जागोन बिक्रम लांनानै देखायनांगौ नामा हामा बिदि नोंसोर मानो बिदि सानदो बिसोरखौ लाना फैनोसो नांगौ एपलजाइस लुगैदोंमोन आं मानोथो आंखौ बुङाखै सिगाङावलाय बुंबानो जायोमोन ना मोजां लिरनानै हरखादों मेसेजखौ फरायफिन बिक्रम आं बिदि मेसेजआ थायालै नोंसोर आंखौ लोगो हमना मोजां बुंबानो जायो मा जायो बेलाय आंखौ दाहाय लोगो हम दे टाउनाव दानो नोंसोरखौ बुंनाय डिस्ट्रिक्टआव क'क्राझाराव देलाय बुंलाय बुंदों आदा सोगोमखौ बुंदों आङो होमबा बिसोरो मानोथो मोजां रायलायाखै सेन्ट्रेल बिएससिनि प्रेसिडेन्टखौ बुंदों आङो बे रेकर्डआ भाइरेल जागोन दाहाय आंखौ लोगो हमाबा दाहाय लोगो हमबा लोगो हम होनखाबाय आं फैबायलै फंबाय नों मा खालामो आं मिथिया लांजानो राजि दा बिपिएफनिफ्राय इउपिपिएल नङाबा बिजेपिआव नायमारनो दे नोंसोरो मोजां रायलायलाय